Guys, आं आरो खेबसेफिन आंनि क्रस सार्भिस चेनेलनिफ्राय साफ्रोमखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै उदालगुरि कलेज बेयाव थांनो नागिरदों। बेयाव फ्रेसार्स दोङो, नायलांबाय थागोन दिनैनि भिडिअखौ। दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर। ओरैबायदि सिख्लाफोरबो नुगोन। आयौ नायनानै फैनोसै। साफा साफा सिख्लाफोरखौ लोगो हमना फैनोसै। नोंसोरबो नायनो गोसोबा नायलांजागोन आरोना भिडिअनि गेजेरजोंनो। गगा मोनदोंलै माथोआ माने एसे बोरैबा जादों आरोना आंनि उदालगुरि बिशाल मार्केट नायलांबाय थागोन। उदालगुरि कलेज जायफोरा फैफेराखै बेयो जोंनि उदालगुरिनि भितराव बेनो जोंनि गिदिरसिन आरोना कलेजआ। बेयावनो बांसिन स्टुडेन्टफोर फाइनालि गाइस मोन आं उदालगुरि कलेज सफैबाय। नायलांबाय था नै उनथिंनिफ्राय हांसोलै जाबाय मोसानायखौ हा ओइ मोसानाय मोनसेसो हरलाय आंनो मिथिबाय फंबाय बे माबायाव फैनानै बोरै मोनदों? मोजांखौनो मोनदों। दिनैसो आं सिख्लाफोरखौ इसां होननानै मिथिदों आरो बेयाव आंबो नुवाखैबो नुफेराखैमोन आङो बिदि गोमो गोथां गोजा मा गाबनि नायनो बा खिन्थु नेचारेल बिउटि गैया, सब केमिकेल बिउटि मोजांसै आरो जाय मोसानाय नायलांबाय थागोन मोसानायखौ। बोरै मोनदों? आं फेस्टिभेल जादों बेयाव फैनानै बोरै मोनदों? दासो मोनफैदों मिथिया, दा मोना मोनासो मिथिसिगोन। दा मोना मोनासो मिथिसिगोन। ओमफ्राय दायो सिंगार फैथ'वाखैना बेखायनो एसां इन्टारेस्टिंबो जायाखै आरोना। दायो मोनावनिखौ नायलांगोन आं, मोनावसो खिथिगोन बेखौ। फांसन जायो आरो दा सिङा माबायाव क्लस नालाय आं बेखौ खिथिला। उनावफोर जुदि फांसन जायोबा आं बेयाव फांसनफोर जायोबा आं खिथिगोन आरोना। आब'मोन बोरै मोनदों हा टेसासआव फैनानै? मोजां न'? नै बिबारा बिरबोहांदोंसै। उदालगुरि कलेजाव दंफायो आं लोगोफोर। गगा मोननायदोंनो माथोआ चेन्ज जागासिनो आरोना। आं दाखालि माबायाव दंहैयोमोन, मा होनगोन बेखौ, चिराङाव दंहैयोमोन ना, दै गुसु लोंबाय थानाय जानाय गगा मोननायानो ओरैबायदि। सिख्ला मोजां नायनोबा बेयावनो नायबाय था आरोना। आं बेनिफ्रायनो खिथिनोसै जायो आरोना। सिगाङाव बेयावनो फरायोमोन आं, नैबे उदालगुरि कलेजावनो फरायोमोन आरोना। खिन्थु आंबो माबानिफ्राय गारनाय जाबाय आरोना। थार्ड फर्थ सेमनिफ्रायनो आं गारनाय जादों। फ्रेसार्स जाबोला बिराद मानसि जायो आरोना। बेलेग कलेजफोरनिखौ आं मिथिया, खिन्थु उदालगुरि कलेजनि आलादाखा आरोना। फ्रेसार्स होनबाथाय गोबां मानसि जाखायो। नै फुरा खिथिलांदों आं, नायलांगोन आरोना। नै जाग्राबो लाना फैबाय, दायो जानोसै। माबा लेंहरगासिनो दं, फैदोंलै आं दाख्लै। मोजां सिख्लाफोरा नै बायना लानो हागोन सासे आरो बिथिं सानै हांगोन सानै बरिया नै बैदि लाना इखोला नै बिसोरबो मोजां आगैमोन मा खबर? इउटुबाव नुगोन नायबानो जाबाय न'। उदालगुरि कलेज सायावबो साथा लादों आं। नै बिथिं गारि पार्किं खालामो आरोना। नै नटिसफोरखौ जिखुनु नटिसफोर हायोबा नैयाव होनाय जायो आरोना। सिख्लाफोर नायथिंलायबावनोसै माहादेव हिसाबै आं बे ब्लगखौ बानायनाय जादों आरोना। कलेजाव हाया बिराद गोबाव जाबायमोन आं दिनैसो हायदों। माने जेब्ला आङो फर्थ सेमनि एग्जाम दोङो बेखौ होआसै आरोना। मोनसे स्ट'रि दं बेनि थाखायनो होआसै, बेनिफ्रायनो फैस्रायाखै आरोना। बिराद गोबाव जाबाय, दिनैसो गोजौनिफ्राय खिथिदो आरोना। आं दायो सेकेन्ड फ्ल'राव दङ नै।
सेकेन्ड फ्ल'राव दङ आरो सेकेन्ड फ्ल'र जागासिनो फांसन जागासिनो आरोना माने आंनो लोगोफोरजों थारैनो बासिना लाखा लोगोफोर सोरखौ नांगौ कमेन्टआव हरबानो जाबाय नै जिबौ बिबार सिखिरि आरो हिन्जावफोरा हौवाफोरखौ बासि लोगोफोर ओइ मा खबर ब्रह्म HS first year, Nitinga Basumatari HS first year. Yo boriya thandabra. I will repeat. Hey. Anjali Brahma HS first year, Nitinga Basumatari HS first year. Anjali Brahma HS first year. Yo boriya thandabra. I will repeat. Hey. Anjali Brahma HS first year, Nitinga Basumatari HS first year. बे जाबाय रेस्ट हाउस बेयाव मानसिफोरा क्लास गैयाबा नैयावनो जिरायना थायो आरोना दा सिख्लाफोरनि थान्देल होना दोननांगौ बोनांग र' सिख्लाखौ लागाव ब्र'मोन दासो जादों दा बेबायदिनो मोसानो नांगौ लागाव ब्र' दांगुरुम हमनानै लागौमोन आं लागौमोन आं बाय बाय लोगोफोर So guys, आं दिनैनि भिडिअखौ बिसावनो फोजोबनाय जासिगोन आरोना ब्र' थांथ'आ हा दे मावना गालांदो उनावफोर लोगो मोनलायसिगोन नामा So guys, आं दिनैनि भिडिअखौ बिसावनो फोजोबनाय जाबाय अननानै डिसक्राइब खालामालासिनो नायलांगोन बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन